हेल' गुड मर्निं लोगोफोर नै न'आव फैनानै दा थांनाय बोसोरसे सिगां आं जेब्ला न'आव फैदोंमोन अब्ला बे गय बिफांफ्रा गायजोबदोंमोन। ओमफ्राय दा नै एसे देरहांबायना गय बिफाङा हाग्राबो एसे रज'बाय, बांद्राय हाग्रा गैया, अखा हानायखाय एसे हाग्रा रज'दों आरोना। न'आव फैनानै खामानि गैया नालाय एसे हाग्रा सनस्रांलाबायनोसै आरो बेवहाय। दा जोंनि जायगायाव हा हुआथ' गोबां थायो मानसिफोरनाव, ओमफ्राय खामायनायनि बांद्राय सर्स गैया नालाय एफा एनै गय गायोब्ला जाहाथे उनाव माने देरोब्ला एसे एनै बोसोराव फैसा फैगोन, बेनि थाखायनो गायनानै दोनबाय बेखौ। माखासे गाम्बारि बिफांफोरबो गायनानै दोनलांदोंमोन आं, एसे देरजोब्बायानो दा आरोना। दा बयहाबो जोंनि जायगायावथ' कम्पानि इन्डास्ट्रियेल जायगायाव खामानि मावनानै जानो थाखाय गैया नालाय, जा एसे जोंनाव हा हु दं बेजोंनो एसे सर्सेस खालामनो थाखाय जों गयफोर गायनो हायो, बेनि सिङाव माबा माबि बिफां लाइफांफोर गायनो हायो आरोना। जोंहा दा टाइम गैया हिसाबै बेखौ एसेल' नैबे हायाव गायथ'दों दा आरोना। फंबायमोनखौ न'नि मानसिफोरखौ बुंदों जायखिजाया बे न'नि एरियायावनो गायजोबगोन उनाव, जाहाथे बयहाबो दिनै माने खामानि मावनानैथ' जानो हाया नालाय, मैगं थाइगंबो जाला, ओंखायनो नोंथांमोनाबो हायोबा माने बोसोराव ओरैनो फैसा फैनाय बायदि गय बिफांफोर गायनानै बेबायदि मोजाङै जोथोन लाबानो जाबाय आरोना। नैबे हाया खालि जोबबाव नै जोंना ना, ओरैजाय बै न' जाहैबाय, ओरैजाय बे फुराना गय बिफांफोर दं एसे एनै, दा बेबो फुराना जानानै थैलाजोब्बायसो, माखासे बारफोरजोंबो बायजोब्बाय आरोना। नै मोसौ गाया बुरिथारबाय जोंना। नैबेहाय गोदान गायदों फंबाया, नैबेखौ दाखालिसो गायदोंनो, बारा गोबाव जायाखै। जि गोबाव जाबाय बे हाया ओरैनो खालि थानानै, मालांखौनो थिनबाय थाबाय, रावबो गाया। ओमफ्राय नैबे थांनाय सुटियाव गायलांनायमोन नैबेयो, बारा देराखै दाबो। नैबेथिं जायना मोजां जाथारबाय, नैबेलाय ओरै साइड ना, नैबेलाय गेजेर गेजेराव गिदिर गिदिर जाबाय आरोना। दा फिसा फिसा नैबेफोर हाग्राफोर दङ बिफां सेर सेर, गुदिखौ दानस्रिंलाबायनानै होनोसै आं एसे। एफा एनै साया जानोल' दोनबानो जायो बेफोरखौबो। बांद्राय बिफांथारजों नांजाबलायनायखौ। थालिर बिफां, गय सेर सेरनि माबा गुदियाव हाग्रा दं, देरख'नो हाया जायोना बिसोर। जा हाग्रा रज'खायो फाग्लासो एसे अखा हाबानो। मा जाखो बे, सफारि बिफांबो दंबावोसो खाथियाव। नैबेबायदि गोरानखौ हास'नानै होनो, होमबासो समायना नुयोना बिफांफ्रा। बेफोरखौनो गायलाबायनानै माबायाबा मा जाबावनो ना। मालाय जायगायाव नुयो, मालाय खामानि मावनानै जानो थाखायसो रेस्टखौनो मोना, नाथाय जोंनिथिं मा खामानि मावनो थाखाय जायगायानो गैया, ना कम्पानि ना फेक्ट्रि ना जेबो गैखाया आरो। ओंखायनो देनां न'आव फैबा सान्दों गय बागानावनो ओरैनो टाइम पास खालामनानै जा एसे फैसा खामायो बेजों जानो होननानै ना, ओंखायनो गायलाबायबाय बेफोर। बे मा बिफां होनोथाय, लाइ दलर नामा, गय बिफां बारियाव बिराद रज'खायो बेबो। दालायफोरखौ बांद्राय नाङालै, साया जाखाबाय ओरैनो बिफाङा। नैबेफोरबायदि बेन्दों माबाबानो बिफांफ्रा बांद्राय मोजाङै साइसथ' जानो नागिरबासो। जा एसे सम्पथिफोर थायो बेफोरखौनो साफा खालामलाबायनानै मोजां खालामलाङोबाथ' मोजां जायो। एथ' थिंखु बिफां देनां देरबा दानफायख'नो हाया जायो ओमफ्राय। ओरैनो बिफां साया दंखायो, बिथिं साया नाङा। फोरला बिफां,
थाइसेबो थायाखै नामा ब्रा एथ' गिदिर बिफां जानानै जिंखायाबो जा रज'खायो बाबा बिसिबा गोजानाव फैबायलां केमेरामेन गैयाना जानला मोनला भिडिअ बानायलाबायग्रा जाहैबाय नालाय जोंबो ओंखायनो केमेरामेन थाबासोमोन आरामनो नोंसिनो मोजां मोजां भिडिअ बानायनानै देखायनो हागौमोन र' देनां फैबा केमेरामेन लागोन आं सोरखौबा बारा दानला आं जोब्बाय दानखांबाय एसेल'खा नालाय गय बागानानो ओंखायनो दानस्रिंजोब्बाय एसे नायनायसै अखा गायोबाथ' रज'नाय नंला बांद्राय ओरैनोबाबो खमखामोन हाग्रायाना खमथार गय बिफाङानो एसे बुरजा गायबावबासो एसे हाजिरा मुजिरा होनानैबाबो मेनेज खालामनांगोन आरोना फैबाय थानाय समाव प्लानिंआ बेनोखि गय बागानफोर बानायनानै एसे टाइम पास खालामनो गावनि जिउखौ ओरैनो दा साख्रि बाख्रियाव थानानै ओरैबायदि बिजि लाइफआना गावनि न'खरनि फारसे बा खामानिखौनो मावनो मोनखाया जाहैबाय ना दा मोजां मोनदों थांनाय माबायाव गया गायनाया एसे मोजां जाबोबाय दा अखाजों एसे मोजाङैनो दा नायनोसै आवगायाव मा जायो दा आं बेसेबां दानखो नायबानो जाबाय नैलाय ओरैजाय ओमफ्राय जोंना बे ओरै सिमा आरोना ओरै गासिबो बै गय बागान ओरै लांदांनिफ्राय बै लामासिम एसे गुवारैनो दं जायगाया ओमफ्राय नैबे दा जे जायगायाव गय बिफां एसे देरदोंमोन ना बेहाय दानजोब्बाय आं एसे ओइ होद होद हाट नायदो नै बिदियाव मारै थांनांगौ दे मोसौआ जाबाय फांसे गय बिफां बायनाय मानि इन्सुरेन्सनि माबाया पलिसिया बायनाय बायदिसो ना नैलाय बेखौ गय सेर सेरनिखौ दानजोब्बाय आं एसे ओरैजाय माबायाव साइडनिखौबो नैबे सिमनामोन ना गय औवा बिफां गायनानै दोनदोंमोन आवगोलाव गय औवाखौ दानजोब्बाय नै बेवहाय गासिबो गैला दा नैबे गाम्बारि बिफां फांसे दङ न' लुबा देनां खामानि जागोन बियो नैबेबो फांसे मेंलायलायबाय नै लोगोफोर एसेल' माबानायावनो बोथोराबो दा बेलासिबा एसे गुसु जाबाय नाथाय दा नै एसे खामानि मावबानो सान्दुं माबा गोलोमोबो बिरादनो बा गय बागानाव माथो मोजां मोनथारगोनलै देनां फैबा टाइम पास खालामनो एकदम गिदिर गिदिर सेहेराव बेरायनानै गामि एरियाखौनो माथो बिराद मोजां मोनग्रा जाबाय दाना दा बेसेनोसै लोगोफोर बे फिसा ओरैनो ब्लगिं टाइप खामानि मावनायनि नामाव आं एसे भिडिअ बानायबाय बेनोसै नै सिखा खंखायाबो बिराद फिसा जोंना बे आदा मा नाम मोनलाय इउटुबारा गय बागानाव माबा सिखा खंखाइ साप्लाय हरग्राया बेनिफ्राय बिहरनांसिगोन नङाबा